हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ जाहैबाय जों दुर्गा फुजा नायनो थांगासिनो नै फेमिलियानो। लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। लोगोफोर नै जों मोनफैबाय इयाव जि मोजां साजायदो नै मानसिफोरा जि सेलफि लासोदो इयावहा। Fुजा नायनो फैदो नै दुनु जि मोजां नै दै जिरि जिरि गोलैबाय थादों नै। नै बेलेग दासो फैलायबाय जों इथिं फुजानि मन्दपआ भितराव दोङो। इथिं ना गेट मोखाङाव आरो इथिं नै जि मोजां गोलैबाय थादों नै। थाबाय थांगासिनो नै गोजान गोजान दोङो फुजाया बाहाय गोजानाव दोङो मोननै नायबाय थांगासिनो थायो नै फिसालाया नै दुनु गेलेग्रा बिगासिनो दोङो। फायगासिनो मानसिफोरा दासो भिर जाजोबदो नै गारियानो मोनसेबो गैला इथिं फायनो होआखै गारिफोरखौ। मानसिफोरा नै गेलेग्रा बुस्थु माखासेया नै गथ'फोरनि मा नांगौ नै गथ'फोरा नुबानो पाग्ला जाखायो। जोंख्लाबनाय बेलुन बे जोंख्लाबदो नै ख्लाब ख्लाब बेलुना मोजां मोनथार नायनो मोजां मोनदों र' दे setelah makan nih begitu ya mansifora नै माबा जादों फुसका इथिं फुसका जादों नै मानसिनि बजार। Ini saya ya balik. जों बेलेग दाबसे मोनफैलायबाय आमबारिनि दुर्गा फुजा बियो। फिसाला मोनसे नांगौनो बिगासिनो नै फिसाला बायगासिनो। बन्दुक Saya mama bigasin dengar apa lain jeng naik tos. Gelegra ada. Jepang ya bisa nangol ini. Mau gongkan lah tuh nih, korwa. Sopon lah masih. Di kalian kasih. Si mansi hanai, nama ya.
एसेबां मानसि नै लेफ्ट साइड काम ये किधर बोल आथिं साजोब्बाय सावताव जानोसै नै जों फैबाय दखानावहा सावताव जानोसैयाव नै थांसै दा जानानै न'आव मेंबाय गिदिं मेंबाय दा जानोसै बेबायदि नै उखैथारबाय फिसाला जागासिनो नै लानसेयावहाय बेयावहा जिलेबि गुदुं गुदुं बनायगासिनो बेयाव जों जिलेबि लानोसै न'आव लांनो लागि दखाननिफ्राय जिलेबि लांनोसै আহিব বাইদেউ বহুত ভাল পাইছে কাৰণে আকৌ আহিছে লগত बाय बाय लोगोफोरनाव थांसै दायो